प्रेक्टिकल ब्रह्मआ बिपिएफआव हाबनायनि उनाव बिपिएफनि समाव दा सान्थि फैदों होनना बुङो प्रमद बर'नि समाव दावराव जादोंमोन होनना बुङो मा बुङो बेखौ प्रेक्टिकेलखौथ' जों बांद्राय सिनाया जाहैबाय प्रेक्टिकेलखौथ' जों बांद्राय सिनाया जाहैबाय प्रेक्टिकेलखौथ' जों बांद्राय सिनाया जाहैबाय जोङो 15थाखौ जों सेस्था खालायगोन आरो 15थायावबो जोङो गासिबो केन्डिडेट होगोन बिनि गेजेराव जों 10थानिफ्राय 12थाखौ जों देरहागोन 100%। मैया डक्टर सांग्रांआ गावनि हान्जाखौ लानानै बिपिएफआव जयनिं जाबाय नालाय दिनै इउपिपिएलनिफ्राय बा सांग्रांनि गाज्रि माबा माबि बाथ्रा बुंलायबाय जेब्ला पार्टि दोलो सोलायोना अब्लाना मानसिफ्रानो गाज्रि जोबथार ओमफ्राय बै स्टेटमेन्ट होग्राफ्रा बिराद क्लिन बिराद साफा जेन माने बिसोर माने ओरैबायदि स्लिम साफा आरोखि माने जेबो गाज्रि खामानि मावा होमबा बेफोरबायदि आरोखि नाथायबा बिनि बेकग्राउन्डखौ बरननो थाङोब्ला दुनियानि लेथ्रा बरननो थाङा लाबबो गैया मालायनि बेकग्राउन्डखौ बरननानै खिन्थु बिनि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ आं खाबजानाय मोनाखै सांग्रां ब्रह्मआ दा बिसोरनि नोजोराव बिराद गाज्रि दा बिसोरबो पार्टि सोलायोबा बिसोरबो गाज्रि जालायगोन गासैबो दोलोआव बेफोरबायदिनो नायनि सांग्रां ब्रह्मनि सायाव मा फोरमायदों। सांग्रां होननानै बुङोबाथ' जोङो फ्राय माने सांग्रांखौ जोङो लुबि होननानैसो जों मिथियो सांग्रांखौ आरो सांग्रांआ सासे सार्थ लुबिया मानसि सांग्रांआ मोनसे समाव जोंनियावनो दंमोन आरो बिथाङा मा होनदों सासे जोंनि इउदिनो गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावदोंमोन बिथाङा मा होनदों सासे साक्सेसफुल मानसि नङा मानोना बिथाङा थांनाय जोंखौ फेजेननो थाखाय खाम्फा बरगयारि सारखौ फेजेननो थाखाय 14 चिरां बिथाङा हर सान हराव खामानि मावदोंमोन गावनि माखासे टिमखौ लागायदोंमन आरो बै टिमा दिनै जों खोनानो मोननायाव बिथाङा बुंदोंमोन जे 1000 जन मानसिया माने गावजों फैगोन होननानै सानदोंमोन नाथाय मैया जों नुबाय जे बिथाङा गावनि बै जिखिनि खोथा होनाय हाग्रामा महिलारि सारनो जे बाथ्राखौ बुंदोंमोन बिथाङा जे आङो इलेक्सन जोबनायनि उनाव जइन जागोन सार फर्मेलि बे बाथ्राखौ दिन्थिनो थाखाय बिथाङा मा होनदों 1000 जननि जायगायाव मैया खोनानो मोनबाय जों 70-80 जन मानसियाल' बिथांजों फैनानै जइन जादों आरो बेवहाय नुबाय जोङो शक्तिशाली दैदेनगिरिफोर गैया जेराव जोंनि इउपिपिनि गागि दैदेनगिरिफ्रा गासिबो थाबथालांदों आरो बियो मालाबाबो सांग्रांजों थाया आरो सांग्रांखौ मिथिगौ जे सांग्रांआ सासे सार्थ लुबिया मानसि सांग्रांआ गावनिखौल' सिन्था खालायो आरो सांग्रांआ मालाबाबो रायजो राजानि मोजां खामानि मावग्रा नङा आरो बिथाङा दिनै मोनसे समाव प्रमद बर'नि नाम लानानै गोबां बिथाङा बेबायदि माने खामानि मावनानै माने मोनसे लेभेलाव फैदोंमोन प्रमद बर' सारनि नेतृत्वआवनो बिथाङा दिनै आसामनि फुटबलनि सेक्रेटारि मोनदोंमोन नाथाय बिथाङा दिनै प्रमद बर'खौ जोगारनानै हाग्रामाजों आखाइ हमलायलायनानै बिथांमोना माने एसे लेनदेनबो जादों होननाय आं खोनादों इलेक्सन माने समाव थ' बिथाङा बेफोरखौ लानानै हयथ' बिनि एसे एनै फैसा आगायनायफोरजोंनो दिनै बे 60-70 जन मानसिफोरखौ लानानै बिथाङा जे मैया माने बिपिएफआव जइन जाबाय आरो बे लासिंसिं बाथ्रा बिथांनि जइन जानायाव हाग्रामा महिलारि सारा प्रेजेन्ट जानांगौमोन बिथांमोननि मनेस्वर बसुमतारिया बेहाय प्रेजेन्ट थानांगौमोन नाथाय आं नुवाखै बिथांमोननि माने बिपिएफनि हाइ कामाना जे नाथाय सांग्रां माने ब्रह्मनि जइन जानायाव नुजानांगौमोन बे मोनसे लासिंसिं बाथ्रा होननानै जों सानो ओंखायनो मालाबाबो साननो नाङा जे सांग्रांखौ लानानै जे इउपिपिएलआ दुर्बल जागोन सांग्रांखौ लानानै जोंहा रोखासो जादों आरो 14 चिरां बायदि ओनसोलाव दिनै सांग्रांआ जे साइड जादों बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजांसो मोनदों आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंसो जे सांग्रांआ थाबाय माने सुनि थाङोबा माने मोजाङा फैयो होननाय मोनसे बाथ्राया थायो दा बेबायदिनो दिनै सांग्रां ब्रह्मनि साया खुनु फेक्टर फैनो हाया सार 15था मासिनि गेजेराव मोनबेसे मासि लानानै देरहासारनाय मिजिंथिदों सार दहायनो जों बुंखाबाय मानोना जोङो 15थाखौ जों सेस्था खालायगोन आरो 15थायावबो जोङो गासिबो केन्डिडेट होगोन बिनि गेजेराव जों 10थानिफ्राय 12थाखौ जों देरहागोन 100% आरो जेरै थांनाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामाखौ जेरै रायजो राजाया मेन्डेट होनानै 28टा सिटखौ लाबोदोंमोन थिग बेबायदिनो बिथांमोननि नैबे 6-7 मासाव जिखिनि बिथांमोननि जि सरकारि जि खामानि मावनाय बिथांमोननि जि जौ जुवा बिथांमोननि जिखिनि माने दुर्नीति बिथांमोननि जि जातिगत नांलाय खमलाय बे परिस्थितिफोरखौ नुनानै दिनै जोंनि रायजो राजाफोरा माने बिथांमोना फैगोन नैबे एमएलए इलेक्सनाव जोंनोबो जे बिथांमोना 10निफ्राय 12था मोनसे मेन्डेट लानानै जोंनो सिट होनो माने ओंखारदों बियो गुत्ति रायजो राजाफोरनि मोनसे सरसाया जाबाय थादों आरो नोंथांमोना नंखाय सानदोंमा गामि ओनसोलाव हाबनानै नाय जे दिनै एपिपिएलनि मोनसे शक्तिया दिनै प्रमद बर'नि दिनै राकेश ब्रह्मनि दिनै नेतृत्वआव दिनै जों जे 12निफ्राय 10थानिफ्राय 12थासिम सिट मोनगोन बे रोखा जानानै फैदों। प्रेक्टिकल ब्रह्मआ बिपिएफआव हाबनायनि उनाव बिपिएफनि
बिपिएफनि समाव दा सान्ति फैदों होनना बुंदों आरो प्रमद बर'नि समाव दावराव जादोंमोन होनना बुंदों मा बुंदों प्रेक्टिकेलखौथ' जों बांद्राय सिनाया जाहैबाय